दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बेजों सोमोन्दो लाखिनानैनो नैबे दिनैनि गेवलां मेलखौ खुंफुंनाय जादों। आरो बे गेवलां मेलाव आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लोगो आफादगिरि महरै बाहागो लाफैदों। दा बेहाय बाहागो लाफैनानै रायजो राजाफोरनि जि बाहागो लानाय बेखौ नुनो मोनदों। रायजो राजाफ्रा जोबोर गोसो गुदुङै बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि बाहागो लाफैनायजों बेखौ फोरमान जायो जे रुपहि ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफाद रुपहि दख'राखौ मोजां मोननाय, अनसायनाय, बोजबनाय आरो बे आफादखौ फोथांना लाखिनायनि जिखिनि गोसो बेखौ रायजो राजाफ्रा लादों होननानै बुजिनो हायो। दा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेब्लायबो मानिबोदों, जेब्लायबो अनसायबोदों आरो बे आफादखौ जेब्लायबो सहाय सहयोग होनानै आरो लोगोसे नांगौ समाव बोसोन सुबुरुन होनानै फोथांना लांनायनि जिखिनि माने खामानि बेखौ रायजो राजाफ्रा लादों होननानै जों बुंनो हायो। मानोना थांनाय माखासे सम थामहिनबा 1967 मायथाइनिफ्राय जोनोम जानायनिफ्राय दायो बे आफादा 52 बोसोर 11 दान जाबाय। फैगौ 1967 मायथाइयाव जोनोम जादोंमोन जिहेतु फैगौ 15 फेब्रुवारि 2023 मायथाइयाव बे आफादा 56 बोसोर जानो थांगासिनो दङ। दा बे गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरजों अनसायजानाय बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गोग्गो माहारि, गेरेमसा माहारि महरै गायसंनायनि जिखिनि एजेन्डा लानानै खामानि मावनाय बेखौ रायजो राजाफ्रा बयबो गनायनानै लादों आरो बे आफादखौ जेब्लायबो फोथांना लांनो बेखायनो दिनै बे आफादा 56 बोसोरसिम थांनानै थादों। आरो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावफुं सम बे 2 बोसोरा 52 बोसोर 11 दान जाबाय। आरो फैगौ 1967 मायथाइयाव जोनोम जादोंमोन जिहेतु फैगौ 15 फेब्रुवारि 2023 मायथाइयाव बे आफादा 56 बोसोर जानो थांगासिनो दङ। दा बे गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरजों अनसायजानाय बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गोग्गो माहारि, गेरेमसा माहारि महरै गायसंनायनि जिखिनि एजेन्डा लानानै खामानि मावनाय बेखौ रायजो राजाफ्रा बयबो गनायनानै लादों आरो बे आफादखौ जेब्लायबो फोथांना लांनो बेखायनो दिनै बे आफादा 56 बोसोरसिम थांनानै थादों। आरो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावफुं सम बे 2 बोसोरा बारग'लांबाय। बेखाय मैया आं गावबो दंमोन थान्दै मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आरो बे थान्दै मेलाव रुपहि ओनसोलनि माखासे गामिनिफ्राय फरायसा लाइमोनफ्रा रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदोंमोन आरो बयनिबो बाहागो लानायजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे स्ट्रं टिम दानानै लानाय जादों 2 बोसोरनि थाखाय। दा बेवहाय आफादगिरि महरै धनिराम बसुमतारी, फंबाय धनिराम बसुमतारीया थांनाय गोलाव समनिफ्रायनो रुपहि दख'रा एबसुनि मोनफ्रोमबो हाबा हुखायाव बिबान लानानै खामानि मावबोदों, दायित्व लानानै खामानि मावबोदों। बिथांखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिरसिं दैमारि बिथांखौ जों मोननो हादों। दा बे आफादनि गेजेरजों बे मावफुं आफादनि गेजेरजों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि मावथांखिफोर बा जाथि दानायनि खामानिफोर एजेन्डाफोर बे एजेन्डाफोरखौ गोख्रोङै जाफुंसार महरै मावफुंगोनखौ जों आसा थिनो हायो। बर' खौरांखौ आं गिबियावनो गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोबाय। दा जोंनि मैया जिखिनि थान्दै मेलजों लोगोसेयावनो 33थि बोसोरसालि रुपहि टाउन डेभेलपमेन्ट कमिटिनि गाहाय नेहाथारि बिथां अकुल नार्जारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय। थांनाय जिखिनि समनि आरो लोगोसेयावनो जोंजोंनो बाहागो लानो हादों जोंनि बारग' बुंथिगिरि आदा बगाधर बसुमतारी बिथांखौबो दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय। हिसाबै आं नेहाथारि आरो लोगोसेयावनो आङो बरायबावनो नागिरदों जोंनिनो बारग' आफादगिरि धनिराम दिमान मोसाहारि बिथांखौबो दख'रा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय। गोजोननाय मोन्दों। जिखिनि हायो लोगो लोगोनो गाहाय नेहाथारि बिथांखौ बारग' गाहाय नेहाथारि बिथांखौ हायो माने खौसेथि जोंनि जिखिनि दख'रानि जिखिनि मावनांगौ जि मान बावनाय आरो बान्था राननाय हाबाफारि बेखौ मावफुंनो थाखाय आं बे समाव थाखाय जों रेडि गुरै खावलायबाय। जानायनि थाखाय लोगो आफादगिरि जेरै फरायसालि फरायसाफोरखौ लानानै जिखिनि आरो गामियारि रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि बोसोरसालिया जथुम्मा बेनिनो गेवलां मेल थुनलाइयारि बे गेवलां मेलखौ सामलायबाय थानाय जोङो सांग्रांथि मानगोनां आफादगिरि लोगोसे